खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ IMDआ मैया आसामनि थाखाय अरेन्ज एलार्ट फोसावदों। रायजोखौ अखानि बिहुनि थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोनो। IMDनि नायखांनायाव बुंनाय जादों दि फैगौ 5 सानफोराव आसामाव गोबां जायगायाव गेजेर थाखोनि अखा हानायनि जोबोद आसा दं, नाथाय बांसिन बिदुङाव सोलायनायनि जेबो जाथावना गैया। फैगौ सानब्रैनि गेजेराव आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव घन्टासेयाव 40 निफ्राय 50 किल'मिटार गोख्रैथिजों बारहुंखा आरो अखा हानायनि जोबोद गोबां आसा दं। बेखौबो जोबोद जाथावना दि 14 आरो 16 एप्रिलनि गेजेराव आसामाव गुबुन गुबुन जायगाफोराव गोबां अखा हागोन। नायखांनाय बायदिब्ला 14 एप्रिलाव बारहुंखानि थाखाय अरेन्ज एलार्ट थियारि जानो फोसावनाय जादोंमोन। मोननो हानाय खारिफोरा इंगित होदों दि थांनाय 24 घन्टानि गेजेराव आसामाव माखासे जायगाफोराव रेजेंनिफ्राय गेजेर थाखोनि अखा हादोंमोन, अदेबानि साननि दुंथाया सरासनस्रानिफ्राय गोजौसिनमोन। रायजोनि माखासे बाहागोफोराव गोसारद्लानाय अखा हादोंमोनब्लाबो बोथोरारि अखाया 1 मार्चनिफ्राय 42% बाङाइ जाबाय। सरासनस्रा 115.5 मिलिमिटार अखा हानायनि बेरेखायै रायजोआव 9 एप्रिलसिम 67.4 मिलिमिटारल' अखा हादोंमोन। थांनाय 24 घन्टायाव दुधनै, चिरां आरो बरपेटायाव 50 मिलिमिटार अखा रेबगान्थिनाय जादों। गुवाहाटीआवबो मैया मोनायाव 30 मिलिमिटारनि खाथियाव अखा हादोंमोन। नैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव सोमोनांथाव गोमानायनि उनाव हटेलाव 2 थाखो 10 थाखोनि सिख्लाफोर मोनदों। गुवाहाटी पुलिसआ 14 एप्रिलखालि गुवाहाटीनि बरा सार्भिस ओनसोलनि साखाथिनि गंसे हटेलनिफ्राय 2 16 बोसोर बैसोनि हिनजावसाफोरखौ जाफुंसारै रैखा खालामदोंमोन। थाखो 10 आव फरायनाय सानैबो सिख्लाया गोमोथावै गोमालांदोंमोन। गुवाहाटी पुलिसआ 14 एप्रिलनिफ्राय गुवाहाटीनि बरा सार्भिस ओनसोलनि साखाथिनि गंसे हटेलनिफ्राय 2 16 बोसोर बैसोनि हिनजावसाफोरखौ जाफुंसारै रैखा खालामदोंमोन। नखरफोरजों होजानाय गोमानाय सुबुंनि अजदनि उनाव बिबानगिरिफोरा गोख्रैनो नागिरनाय हाबाफारि जागायदोंमोन। जोबनायाव हिनजावसाफोरखौ मोनसे जायगानि रेस्टुरेन्ट काम गेस्ट हाउसनि मोनसे खथायाव मोन्नाय जादोंमोन। गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि 2 सिनाय मोनै सुबुंफोरा हिनजावसाफोरखौ लुबैहोदोंमोन आरो जरजुलुम हटेलसिम लांदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला हटेल मेनेजारजों लोगोसे सन्देह गोनां सुबुंफोरा पुलिस फैनायनि एसे सिगांनो खारलांदोंमोन। सासे बिफाया खोन्थादोंमोन दि बिथांनि फिसाजोआ मोनाबिलिनि 7 रिंगासोआव थाबायनो थाखाय बायजोआव ओंखारलांदोंमोन नाथाय फैफिनाखैमोन। बिथांजोनि मबाइल फनआ सौहैनो हायाखैमोन, जायनि जाहोनाव नखरा गिखांनाय सोमजिहोदोंमोन आरो गोब्राब नागिरदोंमोन। खाफाल मोजां दि नैथि हिनजावसाया गावनि नखरजों सोमोन्दो लानो हादोंमोन। जोबनायाव पुलिसआ रैखा खालामदोंमोन। नखरफोरा हटेलखौ CCTV नायदिंनायनि आंखाल आरो चेक-इननि समाव सिनायथि फोरमान खालामनायाव फेलें जानायनि बिदिन्थि होनानै जोबोद सांग्रांथि गैयैनि दाय होदों। बिथांमोनहा आरोबाव सन्देह खालामदों दि सामलायगिरिया बे जाथायाव मोनसे बिफाव लादों जानो हागौ। खारखोमानाय सन्देह गोनां सुबुंफोरखौ हमनो आरो हटेलनि मावफारियाफोरनि बाहागो लाफानायनि सिमाखौ थि खालामनो थाखाय दायो मोनसे नेमखान्थियारि नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। थामथि खौराङाव दङ CBIआ 400 कौटि रांनि DB स्टक केलेंकारियाव 2खौ हमदों। सेन्ट्रेल ब्युर' अफ इनभेस्टिगेशन CBIआ 13 एप्रिल 2025 खालि गुवाहाटीआव 2 सुबुं पुष्पजित पुरकायस्थ आरो सन्दीप गुप्ताखौ खादोंमोन, जाय नायबिजिरनायनि उनाव गुवाहाटीआव दायनिगिरि मास्टारमाइन्ड दीपांकर बर्मनजों गुवाहाटीआव सामलायजानाय मेसार्स DB स्टक कनसाल्टेन्सि केलेंकारियाव बिसोरनि गोनांथार लोब्बा दं होनना फोरमायदोंमोन। दायनिगिरि पुष्पजित पुरकायस्थआ गुवाहाटीआव एक्सिस बेंकनि रबारि दालायनि बारग' दालाय सामलायगिरि DB स्टक कनसाल्टेन्सिजों लोगो जानानै गोबां रिटार्ननि नंखाय समायखिरा लाना रायजो राजाफोरनिफ्राय रां बिदोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिथाङा मास्टारमाइन्ड दीपांकर बर्मनजों फाव फान्दायनानै बेंक ग्राहकफोर आरो गुबुन रां थिसनगिरिफोरखौ समायना आरो गेरेन्टि होनाय रिटार्ननि नंखाय समायखिराफोरनि गेजेरजों बिथांखियाव रां थिसननो लुबैहोदोंमोन। बिथाङा दा गैयै रां थिसनगिरिफोरखौ थगायसुला बिथांखिनि सिङाव लाबोनो थाखाय कमिसननि महराव गोबां आयेन बेरेखा मुलाम्फा खालामदोंमोन।
पुष्पजितआ मुम्बाइ आरो गुवाहाटीआव थानाय मक्केलफोर आरो रां थिसनगिरिफोरखौ सामलायदोंमोन आरो थगायसुला हाबाफोरखौ सुबिदा खालामनो थाखाय गावनि मासिखौ गाज्रि बाहायदोंमोन। दायनिगिरि सन्दीप गुप्ता, डिबी स्टक कनसालटेन्सिनि गाहाय एजेन्ट आरो एग्रिगेटर, मोनसे आयेन बेरेखा जमा बिथांखि डिबी स्टकनि सालायनायाव दायनिगिरि मास्टारमाइन्ड दीपांकर बर्मन आरो गुबुन लोगोफोरजों फाव फान्दायदोंमोन। बिथाङा डिब्रुगड़निफ्राय मक्केलफोर आरो रां थिसनगिरिफोरखौ सामलायदोंमोन, 350 नि बांसिन बायगिरिफोरखौ मुंख'दोंमोन आरो गोजौ रिटार्ननि नंखाय समायखिराजों बिसोरनिफ्राय रां बिदोंमोन। नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बिथाङा गावनि नेटवर्कनि गेजेरजों बुथुमनाय रेफारेल आरो जमा खालामनायनि थाखाय डिबी स्टक कनसालटेन्सिनिफ्राय कमिसन महरै लाख लाख रां आरजिदोंमोन। सिबिआइआ सिगांनिफ्रायनो केलेंकारिनि गुबै दायनिगिरि दीपांकर बर्मनजों लोगोसे बिथांनि मांगेतर मनालिसा दास, बिनि बिमा-बिफा साबिन बर्मन आरो दीपाली बर्मन आरो चार्टार्ड एकाउन्टेन्ट मुकेश अग्रवालनि बेरेखायै चार्जशीट दाखिल खालामखाबाय। डिबी स्टकनि बिगोमा दीपांकर बर्मननि सायाव हादोरनाङैनो 10,000निबो बांसिन सुबुंफोरखौ 400 कौटि रांनिबो बांसिन थगायनाय आरो थगायनायनि दाय दं। बिसोरखौ मोनसे थगायसुला सामलायजायै जमा बिथांखियाव रां थिसननो लुबैहोनानै फिक्स्ड हाई रिटार्ननि नंखाय खोथा होनायजों आरो उनाव बेफोर जमा दोनथुमनायफोरखौ होनो हायैनि दाय दं। ब्रैथि खौरांआव दङ धुबुरीआव 95,000 रांनि नंखाय रांजों लोगोसे आसाम पुलिस BSFआ सिखाव फालांगिरिखौ हमदों। आसाम पुलिस आरो BSFआ भारत-बांलादेश सिमायाव 95,000 रांनि नंखाय रांजों लोगोसे सासे सिखाव फालांगिरिखौ हमदों। बिबानगिरिफोरा सिमा बारनाय नेटवर्कजों सोमोन्दो दं होनना सन्देह खालामदों। भारत-बांलादेश सिमायाव मोनसे जथाय अपारेशनाव सासे भारतारि सिखाव फालांगिरिखौ हमनायनि उनाव आसाम पुलिस आरो सिमा रैखाथि हानजाया जयै सिमा बारनाय दायनि बेरेखायै मोनसे जाफुंसारनाय मोननो हादोंमोन। बिबानगिरिफोरा दायनिगिरिफोरनिफ्राय 95,000 रांनि नंखाय भारतारि रां बिलाइ बोखांदोंमोन। साब इन्सपेक्टर रिम्पी दास, आसाम पुलिस आरो बिथांनि हानजाजों लोगोसे BSFनि 66 बेटेलियननि दैदेननायाव बे अपारेशनाव आसामनि धुबुरी जिल्लानि घेवमारी गामिनि थागिरि मसियार रेहमानखौ हमनाय जायो। मावख'आरिफोरा बुंदोंमोन दि बे हमनाया सिखाव फालांगि हाबाफारिनि थाखाय मुंदांखा मोनसे सिमा ओनसोलाव जादोंमोन आरो गिबि नायबिजिरनायाव मिथिनो मोनो दि बे राङा भारतनि सिङाव फोसावनायनि थाखाय जानो हागौ। जब्द खालामजानाय नटफोरा गोजौ गुन गोनां थाखोनि सुबुंफोरमोन, जाय सिमा बारनाय नंखाय नेटवर्कजों जाथावना सोमोन्दोनि बागै जिंगा सिखांदोंमोन। BSFनि सासे गागि मावख'गिरिया बुङो, BSFआ हादोरनि सिमाफोरखौ रैखाथि होनो आरो नंखाय रांनि गेजेरजों रांखान्थिखौ दिदोमथि गैयै खालामनो नाजानायफोरखौ होबथानो थाखाय रादाय होबाय थायो। आसाम पुलिसआ दायो सिखाव फालांगि नेटवर्कनि सिमा आरो जायखिजाया गेजेर हायुंआरि सोमोन्दोखौ थि खालामनो थाखाय आरोबाव नायबिजिरगासिनो दं। बाथि खौरांआव दङ काटार पुलिसआ रायजो गेजेरारि ड्राग्स रेकेटखौ फोजोबस्रांदों। 2 करोड़ बेसेननि हेर'इन जब्द, सा 10 हमजादों। काटार पुलिसआ फेग्रा मुवा फालांगिनि सायाव सोलिबाय थानाय गाग्लोबनायाव मोनसे गिदिर जाफुंसारनाय मोननो हादोंमोन। सा 10 सुबुंफोरखौ खादोंमोन आरो मोनब्रै गुबुन गुबुन अपारेशनफोराव गोबां बिबांनि सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामदोंमोन। फोथायजाथाव इन्टेलिजेन्स इनपुटनि सायाव बिथा खालामनानै रबिबारनि हर गेजेराव खालामजानाय गोरोबलायनाय नायग्रोमनायफोरखौ पुलिस सामलायगिरि नुमल महत'आ समबारखालि मोनसे प्रेस ब्रिफिंनि समाव रोखा खालामदोंमोन। जों 416 ग्राम सन्देह गोनां हेर'इनखौ जब्द खालामबाय। गोसोम हाथायाव जब्द खालामजानाय फेग्रा बेसादफोरनि अनुमान खालामनाय बेसेना 2 कौटिसो जागोन। गासैबो मुवाफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोन आरो उदां साखिफोरनि नुजाथिनायाव सिल खालामनाय जादोंमोन, महत'आ बुंदोंमोन। हमजानाय सुबुंफोरनि गेजेराव धलाईनि मकबुल हुसैन, सनाईनि 24 बोसोर बैसोनि जामालुद्दिन दिलबार हुसैन आरो 26 बोसोर बैसोनि कामरुल इस्लाम, सानैबो हाइलाकान्दिनि थागिरि आरो सैदपुरनि अनार हुसैन दं। सिलचराव मोनसे गुबुन नायग्रोमनाय समाव उफ्रा खानाय जादोंमोन। एसपि महत'आ बुंबावो दि गिबि नायबिजिरनायाव नसुंसेनि मिज'रामनि बायजोआव सोलिबाय थानाय मोनसे लांखारग्रा नेटवर्कजों सोमोन्दो दं होनना मिथिनो मोन्दों। गासै मोनब्रै केसफोरनि सायाव आरोबाव नायबिजिरनाया आथिखालाव सोलिगासिनो दं। महत'आ बुंदोंमोन दि बे गाग्लोबनाया हादोर गेजेरारि लांखारनायनि बेरेखायै जिल्ला पुलिसनि गुवार फोसावनायनि बाहागो। बे जिल्लाखौ नसुंसेनि हादोरसाफोरनि लांखारग्राफोरा मोनसे ट्रानजिट पइन्ट महरै बाहायगासिनो दं आरो जों बे नेटवर्कखौ फोजोबनो थाखाय थिरांथा लादों होनना बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन।
थांनाय 20 साननि गेजेराव जिल्ला पुलिसजों बेयो नैथि गेदेर फेग्रा मुवा जब्द। 25 मार्च खालि बिबानगिरिफोरा मिज'राम सिमानि साखाथियाव 20 कौटि बेसेननि 60,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदोंमोन। 6थि खौराङाव दङ भुटाननि ड्रेगन स्ट्राइकारफोरखौ फेजेननानै बिटिआर आसामा बिफा काप 2025 खौ बोखारबाय। भुटाननि गेलेफु इन्टारनेशनेल क्रिकेट ग्राउन्डआव खुंजानाय फाइनालाव ड्रेगन स्ट्राइकार्सखौ 9 विकेटनि गोजोनथाव देरहानायनि उनाव भारतनि जानानै बिटिआर आसामा भुटान भारत फ्रेन्डशिप एस'सिएशन काप 2025 नि चेम्पियन महरै नुजाथिदोंमोन। 115 नि मोनसे सरासनस्रा थांखिखौ होसोनानै बिटिआर आसामा ड्रेगन स्ट्राइकार्सनि मोनसे गोख्रों बलिं नाजानायखौ नेभिगेट खालामनानै थिखानाय 20 अभाराव 8 विकेटआव 119 रान बानायदोंमोन। ड्रेगन स्ट्राइकार्सआ सिगाङाव बेटिं खालामनाय जादोंमोन। 19.5 अभाराव 114 रानाव अल आउट जादोंमोन। बादायलायनाया भुटान क्रिकेट काउन्सिल बर्ड, भुटानाव भारतनि राजथान्दै थाग्रा खुलि, भुटान अलिम्पिक आफाद आरो भुटान भारत गोरोबथा गौथुमजों जयै खुंजादोंमोन। बेवहाय 4 हानजाफोर दंमोन, 2आ भुटाननि जानानै आरो 2आ भारतनिफ्राय। अब्ला दिनैनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर सानसेनि फानजामुथि नायनानै मोजां मोनो, अब्ला स्क्रिनाव होनाय चेनेल बड' इनफ' पइन्टआव थांनानै नायहैनो हागोन। चेनेलनि लिंकखौ डिस्क्रिप्शनावनो होनाय जादों। गोजोन्थों।